सिगाङावनो आङो खुलुमनाय जासिहरग्रोबाय, अननायबो जासिहरग्रोबाय। दिनैहाय आङो बिजेपि मण्डल युवा मोर्चा जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय आङो बेवहाय जयनिं जाफैनाय जाहैबाय। आंहा बुथ शक्ति केन्द्र इनचार्जबो डिजिगनेसन दंमोन। आंनि आन्दाराव मोनथाम बुथ दङ, 45, 46, 47 बुथ नाम्बारा। आङो दिनैहाय बेवहाय बिजेपिनिफ्राय जगदान जाफैनायानो जाहैबाय हाग्रामा महिलारि सारखौ आङो मोजां मोनो सिगांनिफ्रायनो। मानो होनना बुङोबा आङो सिगाङावनो हाग्रामा महिलारि सारजों सरकार गैयै बै समनि सरकारावहाय आङो BCOआवहाय जेनेरेल सेक्रेटारिमोन प्राइमारि लेभेलावहाय। बिनिफ्राय आङो बारनानै बिजेपिआवहाय मर्चायाव युवा मर्चायावहाय आङो सायख'जादों आरो आं कार्यकर्ताफोरनो माबा मोनसे सुबिदा अनसुंथाइ होनो हागोन नामा, बैसोरनि गांनाय उखैनायखौ आङो बिजेपिनिफ्राय लाबोनानै होफैनो हागोन नामा, बे उद्देश्यखौ लानानै आङो दिनै बिजेपिआवहाय हाबनो गोनां जादों BPFनिफ्राय। दा आङो बेखौनो बुंनो सानदों, आङो दा बिजेपिनिफ्राय आङो BPFआव हाबनानै आङो दा जोंनि हारिनि गांनाय उखैनायखौ हाग्रामा महिलारि आवगोलनि बायदि जेथे लाबोयो, आंहा सारनि सायाव आसा खालायनाय दङ। बै समाव दिनै सारा बयनिबो गांनाय उखैनायखौ जेरोखोम सुजिनानै सुफुंनानै होजोबनो हादों, बे हिसाबै नैबे दानि मैथ्रु समावबो देरहानानै सारा जोंनो बयनिबो गांनाय उखैनायखौ सारा होफैनो हागोन। आङो बिजेपिनिफ्राय इउपिपिएलआव हाबैनि खारन उद्देश्यआनो जाहैबाय इउपिपिएलनि माखासे राजखान्थि लिडारफ्रा खुगायावल' गोदै गोदै बुंनानै मानसिफोरखौ जाम्बा जाम्बि बाहायो। जेब्ला बै समावहाय इउपिपिएलआ गामि गामि थांनानै साख्रि होगोन, अरुनदय होगोन, माबा माबि नारा नाथा सरकारि अनसुंथाइ होगोन मागोन होननानै गोदै गोदै बुंनानै इउपिपिएलनि माखासे सेंग्रा सिख्ला जाम्बि जाम्बाफोरखौहाय ओरैबायदि जुक्ति होनानै खोथा होबोदों। नाथाय दा बियो फैलार जाजोब्बाय। मानो होननानै बुङोबा जोंनि गामियावनो इउपिपिएल मानसियानो सरकारि न' मोननाय गैयै, इउपिपिएल मानसियानो अरुनदय गैयै, इउपिपिएल मानसियानो दिनै आसनि मोननै दङ। दा बेफोर मा जाखो? सिगां समाव इलेक्सननि सिगां समाव गोदै गोदै बुंनानै इलेक्सनखौ बोनानै लांबाय, देरहासारबो जाबाय। आसा खालामदोंमोन पाब्लिकफ्रा माबा मोनसे बे सरकार गोदाननिफ्राय माबा मोनसे मोनगोन होननानै। दिनै नायदो, जेसेबां हाग्रा एरियायाव दंफां बन बोनानै लायग्रा माखासे मानसिफोरखौबो 2 लाख होगोन, 2.5 लाख होगोन होननानै सारेन्डार खालायजोब्बाय। मिजिं खालायनानै आसा खालायनानै बिसोरो सारेन्डार जाजोबदों बेसादफ्रा। सानै साथाम माखासे मानसिफोरनो 10,000 होबाय होननानै बुंदों, बिनि उनाव बैसोरनि लाइफखौ बरबाद खालामना होनाय जायो। बेबायदि अफा अयनाय थगायनो नाङा। बिनि थाखायनो आङो इउपिपिएल सरकारखौ आं मोजां मोना आरो आं इउपिपिएल सरकारजों आं थानायबो नङा। आरो माखासे जोंनि लाइमोन आरो आइ आफामोनखौ आं बुंगोन, जुदि इउपिपिएलआव दङबा इउपिपिएल दलखौ नागारनानै BPFआव जगदान हो, जोंनि हाग्रामा महिलारिखौ जगदान हो। जोङो बिदा फंबाय अनलायनानै सिगाङाव जेरै मावनानै जादों, जाय मानसिया साख्रि लागोन बे मानसिया साख्रि मोनगोन, जाय मानसिया बिजनेस मावगोन बे मानसिया बिजनेस मावनो थाखाय सुबिदा मोनगोन हाग्रामा सारनि अननायाव। जाहाथे बेफोरबायदि सुबिदाखौ लानो रोङो, बिनि थाखायनो आङो बे मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनाय जाहैबाय। आङो दा मुजुद BPF ब्लकनिफ्राय आङो ओरैबायदि एक्टिभ वार्कार हिसाबै आं अपेन खामानि मावगोन, आं अपेन चेलेन्ज लागोन। हाग्रामा महिलारिया जेरैबाबो देरहासार जागोन आरो जोंनि BTCखौ बासायगोन। जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय बियो उन्नति लाबोगोन आरो जोंनि बर'फोरनि थाखाय जौगानाय लाबोगोन। आंनिजों लोगोसेथ' माखासे मानसिफ्रा फैगासिनो आरो फैगोन। मानो होननानै बुङोब्ला बैसोरो माखासे कन्डिसन दङ, फैनो हायैनि माखासे कन्डिसन दङ। बे कन्डिसना जाहैबाय बैसोरखौ इउपिपिएल माखासे मानसिफ्रा हमथानानै दोनदों आरो माखासे गोजौ लेभेलनि माखासेफ्राबो गोदै गोदै होनानै हमथानानै दोनदों। नाथाय बिसोरो नैबे माखासे थगायनाय जुक्तिफोरखौ बुजिजोब्बाय रायजो राजाफ्रा। बिसोरो दा बुजिनानै फैजोबसिगोन आरो अपेन खामानि मावनो थाखाय खोथा होदों। आरो नैबे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट देबोरगाव बियाबाव हाग्रामा महिलारिया देरहासार जानानै जोंनि
जोंनि जेसेबां वार्कार दङ जेसेबां BPF आव जेसेबां जगदान होदों बेफोरखौ सुफुंजोबगोन आरो खोथा होदों आरो जेरै खोथा होनाय हाग्रामाया खामानिखौ साक्सेस खालामनानै होयो। आंजों लोगोसे दा बर्तमान आङो हारसिङै फैदों। मानो होननानै बुङोबा आङो दा हारसिं फैनायनि खारनानो जाहैबाय बैसोरो फैनो नागिरदोंमोन नाथाय आङो बैसोरनो इनफरमेशनखौ मोजाङै होनाय जायाखै। मानो होननानै बुङोब्ला बिसोरो खोथा होदों जोंनियावहाय देबोरगाव डिस्ट्रिक्ट नैबे बियाबावहाय जोंना BJP निफ्राय टिकेट होनाय गैया होमबा जोङो BJP आव थानानै जोङो मा मोननो बे खोथाखौ बिसोरो आंनि सिगाङाव फोरमायदों। नाथाय बिसोरो फैगोन माखासे समनि उनावहाय। आङो बुंदों नोंसोरो फैयोबा जोङो ज' अनलायनानै खामानि मावगोन। जोङो माइ गाब जिगाब्राखौबो जेबो खालाया। जोङो बयनोबो समान मोनथाय होगोन। जोङो जेरोखोम सुबिदा मोननांगौ बे सुबिदाखौ मोनगोन। खिन्थु आं मोनसे खोथाखौल' बुंदों जोंनि जेसेबां कार्जकर्ता रायजो राजाफोर दङ बिसोरो दा सिरि मोनखांनायनि सम जाबाय। दस्रा दलजों थगायजानायनि सम गैला। जोंनि बर' हारिखौ गुबुन दोला नाख्रेबनो थागासिनो जेरोखोम BJP दोलाबो जोंनि माखासे बर'फोरनि रिजनेल माखासे मोनखानाय सम्पथिफोरखौ खोमानो नागिरगासिनो। दा बिनि उद्देश्यआव दङ UPPL। बै UPPL जुदि लाइ होआमोनब्ला दिनै BJP बेबायदि जानाय नङामोन। दा जोंनि BJP जा बर'फोर दङ बिसोरो बुजिनानै फैनांसिगोन। मानो होननानै बुङोबा दा जोङो BJP आव थासोमनायनि सम गैला। जोङो दा रिजनेल पार्टी हाग्रामा सारानो दिनै देरहाखानाय कनफार्म फाइनालखा। लोब लोब रायजो राजाफ्रा बुजिनानै दिनै हाग्रामानाव दिनै जयनिं जाहैबाय। आरो हाग्रामाया मालाबाबो जेननायनि रेकर्ड गैया। सिगांनिफ्रायनो हाग्रामा सारा जेननायनि रेकर्ड गैया आरो दिनैसिम हाग्रामा सारा जेननाय रेकर्ड थानाय नङा। बेहा देरहासार जागोन। एबारनि नेक्स्ट इलेक्शननि बिसायख'थिनि रिजाल्टखौ हाग्रामायानो लाबोनानै सरकारखौ मोजाङै सामलायगोन। आं बेखौनो बुंनानै बे मिडियानि गेजेरजों दोनथ'नाय जाहैबाय।